खुलुमबाय आंनि इउटुब बिजोङाव बराय हरबाय। आं दिनै गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो लादों। खन्थाइखौ जोबजासिम खोनासंदो आरो माबायदि मोनो कमेन्ट होदो आरो मोजां मोनोब्ला लाइक होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। खन्थाइनि मुङानो जादों आंगो आसाम पुरि। हिमालय हाजोमानि सेरफाङाव फैलाव बुरलुंबुथुर दैमानि हायेनाव मानास उरां काजिरङा हाग्रा बंग्रा जोबनो थाङा। दै बाज्रुम निजोरा बोहैदों जिरि जिरि दैमा दैसा हाजो हाला सारि सारि बेसेबांबा समायना अरनबारि सोमखोर बिफां लाइफां सारि सारि जिब जुनार दाउमा दाउसा सुबुं हारि हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान बाथौआरि असमिया बाङालि कार्बि हाजं लिरि देउरि राजबंशी मेच राभा नालुं बर' कसारी। बेनो जोंनि गोजोन पुरि आंगोनि आंगो आसाम पुरि। हनै सोरबा बर' जोहोलावनि रिंखांदों गोदै देंखो सिफुंनि बागुरुम्बा मोसादों बर' सिख्ला हायला हुइला मिनि बाला बाला। बाथौसालियाव रिंखांदों रोमै रोमै बाथौ आरज बेसेबां रैसुमै। असमिया सेंग्रानि धल फेम्फानि देंखोजों जानजि फिदिं फिदिं मोसादों असमिया आइजो। साहा बागानाव रिंखांदों झुमुरनि गोदै मेथाइ मोसादों बागानिया सिख्ला स्राय स्राय। दाउ खौवौआ खौवौ खौवौ गाबनानै बारदै सिख्लाया मोसानानै मिथिंगाखौ गोदान महर होयो गोदान बोसोरखौ बरायो। बेनो जोंनि गोजोन पुरि आंगोनि आंगो आसाम पुरि। खुलुमबाय गोजोन्थों।